नोरसिं बिलाइ नोंथाङा नोरसिं बिलाइखौ जायो नामा? देहानि थाखाय नोरसिं बिलाइया बेसेबां मुलाम्फा गोनां नोंथाङा मिथिगौ ना? गोबां सुबुंफ्रानो नोरसिं बिलाइखौ जायोब्लाबो नोरसिं बिलाइनि गुनफोरखौ मिथिया आरो बियो जोंनि देहानि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां बेखौबो गोबां सुबुङानो मिथिया जानांगौ। नोरसिं बिलाइयाव गोबां भिटामिन एबा गोबां मोजां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा खालामो। नोरसिं बिलाइयाव कार्बोहाइड्रेट, फाइबार, केलसियाम, जिंक आरो बायदि गोबां निउट्रियेन्ट्सफोरजों बुंफबनाय। नोरसिं बिलाइखौ एनिमिया, डायबिटिस, देहायाव हजम जानाय, किडनिनि जेंना, बिगुरनि जेंना आरो बायदि जेंनाफोरनि फाहामथायाव गुवारै बाहायनाय जायो। लोगोसे नोरसिं बिलाइया मानसिनि बिखाखौबो मोजाङै लाखिनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो नोरसिं बिलाइया मेगननि नुथायखौबो मोजाङै लाखियो मानोना बियो भिटामिन ए जों बुंफबनाय। बेनिखायनो बियो मेगननि नुथायखौ जौगाहोनायाव मदद खालामो। बेजों लोगोसेनो नोरसिं बिलाइया लिभारखौबो मोजाङै लाखिनायाव हेफाजाब होयो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।